अनजाग्रा गासै फोथायारि आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर आरो बे जथि प्रेयार मिनिस्ट्रिखौ जायफ्रा अनसायग्रा साबस्क्राइब खालामनानै नायग्रा आरो बे जथि प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों गोबांथार बिनो खावलायहरग्रा गासैनिसिम आंनि अननाय गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरो। दिनै आङो बै हाजोआव आरो बे दन्दराव समायना गिर्जा न' आरो बै हाजो दन्दराव समायना इसोरखौ खुलुमग्रा गिर्जा न' बे जायगायाव आं फैदों। जाय जायगाया डिभाइन रिट्रिट सेन्टार खेत्री नलगेद्रा। गोबां मानसिफ्रा बे जायगाखौ मिथिगौ एबा खायसे मिथिया। दिनै बे जायगानि समायना बै हाजोआव जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै जों बाहाय रिट्रिटनि थाखाय आवगायबोदों आरो बाहाय आंखौ दौरिया आलासि महरै लेंहरनायाव आं दिनै बेनि नैबे समायना बै हाजोसानि गिर्जा आरो बै गिर्जानि सिङावनो जोङो रिट्रिटखौ लागासिनो दङ आरो बेनि लामाखौ फै जों फारि फारि नायलांनि। समायना बे लामानि गेजेरजोंनो बै गोजौआव समायना गिर्जा न' दं आरो बेहायनो गोबां सुबुंफ्रा गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफ्रा बे जायगायाव फैनानै गावनि नांगौ दुखु सुखुखौ इसोरनाव बिसोरनो गाबसनो फैयो। फै जों बे लामाखौ फारि फारिनो समायना बै हाजोनि गिर्जा आरो बै समायना दन्दरनि गिर्जायाव जों बिनो आवगायलाङो। लादो आंखौ लादो बेखौ आंखौ लाहर गोजोन्थों खुलुमबाय। दिनै बे फुंबिलि मुगायाव ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय आंनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ आं बाहरबाय। दिनै आं बे डिभाइन रिट्रिट सेन्टार खेत्रियाव गुवाहाटीयाव आं दिनै फादारनि लेंहरनायजों लोगोसे आलासि महरै लेंहरजादों आरो गोबांथार मानसिफ्रा बे जायगायाव जेरै इसोरखौ खुलुमनायाव सिबिनायाव बाहागो लानो मोन्दोंमोन। बेजों लोगोसे दिनै आङो बे जाय जिसु ख्रिस्टनि क्रुसनि खाथियाव जेरै बे समाव जहननि 19:26-27 जेरै बुंदोंमोन बेनो नोमाया आरो नै नोंसोरलाया। जेरै बे जिसु ख्रिस्टनि खाथियाव सोर दङमोन? मारियाम आरो बेजों लोगोसे जहन आरो माखासे हिन्जावफोर दंमोन। दा बेनि खाथियावनो जों दङ। बेनिखायनो अनजायगाफोर फै जोङो बेनि सोमोन्दै आरो बे जायगाखौ जोङो नायलांनि। जों फारि फारि बे जायगाखौ जोङो नोंथांमोना नुनो मोनगोन। फै बिथिं आरो नैबे जायगायाव जों फै नायफैनि। बे जायगायाव फै। बे जायगायाव जोङो हाबनानै प्रेयार खालामो। बे जायगायाव हाबनानै प्रेयार खालामो आरो बे सिङाव जुदि हाबनानै प्रेयार खालामहैयो बे गोथौ सुरंगआव बे जायगायाव फै। जों बे जायगायाव सुरंगआव हाबनानै आर'ज खालामो। बे जायगायाव बिग्रा जायगा दं। नै जों बे जायगायाव आर'ज खालामो। बे सिङाव बे जायगायाव जों नुनो मोनबाय बे अन्थाइनि सिङाव जोङो जेरै आर'ज खालामो आरो बेहाय आइ मारियाम दङ आरो लोगोसे बेहाय जिसु ख्रिस्टनि मोदोम साजायनाय बेहाय दङ। बेनिखायनो जायफ्रा बे खेत्री डिभाइन रिट्रिट सेन्टाराव जायफ्रा फैगोन आर'ज खालामनो नोंथांमोना बे जायगायाव हागोन। बेखायनो जों बे जायगायाव आर'ज खालामो। दिनै बे फोरबो जिसु ख्रिस्टखौ जों बे जायगायाव जोङो बे सुरंग सिङावबो जों आर'ज खालामनो हायो। नोंथांमोनाबो मालाबा फैनानै बे जायगायाव बिनो हागोन। अनजायगाफोर फै आरोबाव जोङो फारि फारि बेनिफ्राय जोङो आवगायलांबावनि। फै जोङो अनजायगाफोर बे जोङो सुरंग सिंनिफ्राय ओंखारलांबाय बायह्रायाव।
आरो बे जायगानिफ्राय फै जों फारि फारि नायलांनि बे जायगायाव बे गिदिर गिदिर अन्थाइजों आरो बेयो आरप नैबे आरप आरो जों फै फारि फारि बे बेसेबांबा समायना बे जायगायाव गोबांथार बेरायनायफोर जायगा मोनो जों फारि फारि बिथिं नायलांनि नायदो बेसेबांबा समायना आरो बे मोनफ्रोमबो जायगायाव बाइबेल कटेसन दङ बाइबेल कटेसन मोनफ्रोमबो जायगायाव बाइबेल कटेसन आरो बेजों समायना रमायना बेयो मानोना बेयो हाजोमोन आरो बे हाजोखौ जावखांनानै दा डिभाइन रिट्रिट सेन्टार बेखौ खालामनाय जाबाय नायदो नाहर जिसु ख्रिस्ट'आ गेटसेमानि बागानाव हान्थु खरायनानै बिनाय बे जों मुसुखाखौ नुनो मोन्दों जिसुनि मुसुखा आरो बेसेबांबा नै बे जायगाया समायना रमायना इसोरनि जायगा बे जायगायाव जोङो जेरै इसोरखौ खुलुमनो थाखाय नोंथांमोना फैनो हागोन आरो बेजों हाजोआ जावखाना गाहाय फारसे थांबाय थानाय बेजोंनो गोबां मानसिया थाङो आरो फैयो आरो बे जायगायाव फैयोब्ला नोंथांमोना बे बिग्रा जायगायाव सफैनो हागोन बेसेबांबा समायना रमायना नाय बाइबेल कटेसन दंजोबो क्रुसनि लामा खालामनायाव जेरै स्टेसन 10 जिसु ख्रिस्ट'नि सिखौ खुलाय आरो बेसेबां नायदो सैनांनाय बे गासैबो आरोबाव फै फारि फारि जों नुनो मोनगोन मोनफ्रोमबो जायगायाव स्टेसन 9 बे जिसु ख्रिस्ट'नि क्रुसनि लामायाव जों बेखौ नुनो मोनदों आरोबाव फै बे गासैबो फारि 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 बेजोंबो गाखोलांनो हायो बै प्रेयार सेन्टाराव आरो स्टेसन 8 जिसु ख्रिस्ट'नि बे क्रुसनि दुखु सैनायनि गासैखौबो जों बाहाय नुनो मोनदों स्टेसन 7 जायगाफोर बे गासैबो गुदिनिफ्राय लानानै गोजौसिम हाजो आरो बे हाजोखौ गासै जावखानानै बेबायदि गारि लामा मानसि लामा खालामबाय नोंथांमोना माब्लाबा फैयोब्ला बे जायगायाव इसोरखौ लोगो हमनो फैनो हागोन गाव गावनि दुखु गाव गावनि सैनांनायफोरखौ बाहाय फोरबोनो गथायफैनो हागोन दिनै आं नोंथांमोननो बे सुंद' बे समखौ नोंथांमोननो खोन्थानानै बे डिभाइन रिट्रिट सेन्टाराव फैनायनि बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम होनाय जाबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों।